नालाय दालायाव खाबा गोदोनायाव थोआ, गोदोनायाव खाबा दालायाव थोआ जाबाय थादों। दुरुङा उसुबिदा जाबाय थादों। बेलाय माथो गिदिर बाथ्रा होननानै बिफानि मोसौखौ हालिब्रैसो खावनानै ट्राक बोराय बायनानै लायदों। ओमफ्राय होनबाय आं, गारिया लाबोबाय, नायदो होनबाय आङो। बेहा नायबाय, जि रागा जोंबाय। ओमफ्राय होनबाय, आंथ' स्करपिअ'सो बुंदोंमोन, नों मा बायखो होनबाय। आं बुंबाय, नोंनाबो होनाया जायाखैना होनबालाय होनबाय आं। नोंबो होनबाय गारि गिदिर, ओंखायनो आंबो ट्राकखौनो लाबोगारबाय होनबाय आङो। दा महा जारला जाबाय। दा ट्राकखौ फानफिनाबा आङो स्करपिअ'खौबो बायनो हाया, अबस्थाया गाज्रि। ओंखायनो सोरबा ट्राकखौ बायोब्ला आं थाब स्करपिअ' बायनो हायोब्ला गोसथोनायखौ मोनगोननि आसा दं आरो बे मोनसे। ओमफ्राय दा जाहैबाय, जाय ट्राकखौ बायगोन आं बेनोबो खिथाखायो, साखाया खिन्थु उनना मोननैबो जाया, बोनानैसो लाबोनांगोन। बेलाबो गाब्ला खिथाखायो आं। ओमफ्राय जि दुखु मोनदों आं, सप्तासे गारदों हिनजावा आंखौ गोसथोला होननानै। आं मोनायाव फासिबो नांनो नागिरदों रागा जोंनानैनो। नोंगौ, फासि नांनो थांदोंमोन आङो, बिमा अमा खाग्रा दुरुंखौ लाखुमानानै। ओमफ्राय जारलाया ओरैबायदि जादों, माने अमा खाग्रामोन नालाय, दालायाव खाबा गोदोनायाव थोआ, गोदोनायाव खाबा दालायाव थोआ जाबाय थादों। दुरुङा उसुबिदा जाबाय थादों। ओमफ्राय बे थस सेरनानै ओरै नायबाय थाबाय आं, दालायखौ जायाफ्रामा जायाफ्रामानो मा मिलायजाया नंबाय थाबाय आङो। गोदोनायाव खाबा मा दालायाव जाया, दालायाव खाबा मा गोदोनायाव जाया नंबाय थाबाय आङो। एसेयावनो गामिनि सानैसोआ फैनानै, आदाया मा जाखो, आन्दायखो ना माखो र', बेनिफ्राय सोंबाय मा जाखो होननानै। आंबो खिथाफ्लांबाय फासि नांनो नागिरदों होननानै, दोखो बुजादों आङो। ओंखायनो दा फासि नांनायखौबो ज्राब गारबाय आङो। आं थैया होनखायो आं, दा नांगौबा हिनजावखौ सोलायगोन होनखायो आं। नांगौबा ओरैनिफ्राय लांसै, नोंथांमोना हेफाजाब होयोब्ला। औ, ओमफ्राय होमबा गान खनसै, खिन्थु होनखायो आं, रावबो दा मोसा। गान खननायनि सिगां नैबेखौ देखायग्रोदो नामा आदाया? एकदम फैलाजों बुलायनाय ना मेन्देलाजों बुलायनाय दंमोन ना, बै मावजिनि आदब ना मामोन होनलायलायनाया, बेखौ एसे सौलायग्रोनानै खोन्थानांगौआ मोजां जागौ। माबा दै बथल दं सोरनावबा? बे खालिखौनो लाबोदो। औ, बे देन्जार, बेखौथ' बयबो नायथारदों। सिनेमानिखौनो देखायनाया मोजां जासिगोन नामा? माने आं माबासो खिथानो नागिरदों, बे आं नङा खिन्थु जों लागोआव जानायसो, बेखौसो खिथानो नागिरदों। नोंसोर आंखौ सानदोलाय, आं दहाय बुंखादों आं जौ लोङा होननानै। बे मालाबा मालाबा खिन्थु लोंनानै गावबुराफोरखौ सौख्रुलाबायनाया आलदा खोथा, आं लोंलाबाया। माने आंनि लोगोआ बै सानसेखालि मोनायाव जौखौ लोंनानै ओरै आफाखौ खेबनानै थाबायबोबाय थादोंमोननो। जि दुगा बियो, थारमाने ओरै थाबायबोदों आरो, एसे थाबायनोसै बैनिफ्राय दे। नाङा फाग्लिफोर र', ओरै थाबायबाय आरोना बे जौ बथल। लामायाव बेसेरा पुलिसफ्रा गसंनानै दङ। ओमफ्राय पुलिसा ओरै नायखाबाय आरोखि ना, एसेयावनो गावहा पुलिसखौ नुनानै पुलिसाबो बिनि उनाव पुलिसा बुंदोंनो, गावहाबो बथलखौ लानानै माने मोनायाव जौ लानानै बेरायनो मोना टाउनाव। ओमफ्राय गावहा बावदों, जौआबो फेखाबाय आरो बथलसे आफाखौ थेबावनाय गावहा। ओमफ्राय होनबावोनो पुलिसखौ, मा खालामदों सार? पुलिसा होनदोंनो, डिउटि नेदों आं, डिउटि। पुलिसाबो होनदोंनो, मोनायाव जौ लोंनो हामा, जौ लोंनानै बेराय मोना, नों मिथिया नामा होनदों पुलिसा गावखौ। गावहा होनदोंनो, हा मिथियो सार, मिथियोथ' आं। है नागारनो नाङा सार, जौ लोंनानै जि फैबायना, नागारनो हालै। होखानांगौ बिदिखौ। आंना आफाया जौ लोंनानै थैदों, आबौआबो लिभार बुनानै थैबावदोंसो, आंसो मिथिगौ बेखौ होनबाय पुलिसा। होनबाय ओमफ्राय होमबालाय बेखौलाय माथो लाना फैदों नों होनबाय जौखौ गाव हामबाय ने सार, आं बेखौ नोंसो लाबोदोंथ', नोंबो हरना हरना डिउटि नेयो, नों अननानै लाबोदां, लाखिदो सार होनबाय ने। बे आं नङा, खिन्थु जों गामियाव जानाय घटनासो, नोंसोर आंखौ नंदोलाय। ओमफ्राय अके, जायखिजाया बे मावजिनि आदबनिखौ आं बुलायथ'ला, आं गानदोंसो खनसै, गाना ओरैबायदि। जिखुनु आदा बिजोंखौ मोनसे खावलायनाय, दाखालि बैसागुनि हासुदै बे साइकेल बोरायजों नारजानाय बे डाइलगखौ होनो थाखाय गुरै खावलायहरबाय थादों रायजोफ्रा। दा बे डाइलगखौ होनो थाखाय आदा मिजिंखौ खावलायनाय जाबाय। बै सासे बुरि फैदोंमोन ना, आयु आगैया जि फेबाय नामा होनदों आंखौ, साइकेलजों नारना लाबोनायाव आंबो जोंगारबायना, थै रोङै बुरि, गावबागाव लामा गावबागाव थांबानो जायोना, आंखौलाय मा नांजोबदोंलाय, थैनोबो रोङा। गामियाव होनखायोब्ला आं बुरि बुरिखौ थै थाब थैयाबाथाय बिराद दुखु मोनो आङो। जोंहा फस्ला जानांगौना, सारादुआव फैसा सारनो जोंहा खननांगौ, चक्लेट जानांगौ, मा थाब थैनांगौलै बुरि बुरिया। बेसोर बुरि बुरि थैखायनो जोंहा सान्थियानो गैला आरो। होमबा डक्टरनाव लांनांबाय थायो, डिस्टार्ब होनखायोना। सरि, जायखिया आं बारा गोबाव खालामला, मानो होनबा माबा माबि सानदोंबा खिन्थु जाफुंनाय नंला बायदि मोनबाय आं। बिराद काहानि दङ जाफुङैनिबो। ओमफ्राय जोंना गान रोजाबगिरि मान सल' खनगिरि होनो ना मेथाइ रोजाबगिरि होनो दं, बिथाङाबो दङ, बिथाङा बिराद रोजाबो। आंथ' बिराद मास्टार गान खननायाव, आं अनेक दाउदैनि बान्था, आलुनि बान्था मोनबोनाय मानसि, बिदियाव बिराद बराय जाबोबाय आङो गामियावहाय, बिदिनो बिराद मिटिं खालामजाबोबाय आङो, लिरनानै होनोल' बाखिसै आं बिदिनो बे खनला होननानै, गोरों थाखायनो बिराद गोरोंद्राय। माने बै जोंनि माबायावहाय चिरांनि काजलगावआवहाय मोनसे कालि फुजा जायोलै, आं बिनि दोंसे मेथाइसो रोजाबनो नागिरदों। ओमफ्राय आं ओंखायनो मोसानो नाङा, रावबो खारनोबो नाङा दे। गाना मिउजिक गैया होनखायो आं, खिन्थु माने मिउजिकआनो जाथ'वाखै, दामग्रायानो गैयाबा। ओमफ्राय बिदिनो माखासे गानखौथ' आं खननायखौल' खनो नालाय आङो, जेरेखम नेबाय थागोन आं होननाया आं खननाय नङा नालाय, ओंखायनो आं बेखौ खना। नोंनि खाफालनि गोजा फोथा बेबो आं खननाय नङा, ओंखायनो आं बेखौबो खनखाया। ओमफ्राय मा होनामोनलाय दहाय बेसर बिबारनि होननायफ्रा, बेबो आं खननाय नङा, बेखौबो आं खना ओंखायनो। ओमफ्राय आन्दायबाय आं दाना, आं खननायाबा मामोन बेबा? औ, माबा नैबे दोंसे आं खननाया, बेबो आं खननाय नङा, आं खोनानायसो, ओंखायनोसो खननो नागिरदां। बै चिराङाव सानसेखालि बिदिनो जादोंलै, दोंसे गान खनदोंमोन आङो, मालाय खननायखौनो, सुपारि बिफाङाव दा गाखोनो होननानै, हिनजावफोर गाखोब्ला बिफाङा थैयोनो होनदोंमोन आङो। दाखालिबो मैसो लावखारजोंनो मैसो बिखुङाव गाखोफादोंनो होनदोंमोन आङो। सिख्लाफ्रा थिखोना होसोगारदोंलै आंखौ, ओमफ्राय जोंलाय माला मैसो बिखुङाव गाखोआ होननानै, ओंखायनो गानखौ खनलाबायला आरो। दा जायखिया जोबनायाव नैबे लास्ट मेथाइखौ खनसै आङो। बे जाहैबाय जों लागोनि बे काजलगावआवहाय लोखि फुजायाव जायो, नोंथांमोनाबो मालाबा मालाबा खोनाखाबाय खोमा, खिन्थु दामनाय गैया, खुगाजोंनो खनगोन आङो। माबा होनसि होनसि मोनदां दे होननाय नङा, माने मानसिया बेंखाबाय, बोरैबा खारगोन नंखाबाय आंखौ, होगोन आंबो लामफैथानै होखागोन, बेंबाबो मोनखानाय नंखाया, खारनायाव मास्टारखा आङो, अनेक बान्था मोनखाबाय बिदियाव। अके, मेथाइआ ओरैबायदि, बे कालि मा होनो बे लोखि फुजायाव आं गेटआव हाबहांल' जादोंमोन आरोखि ना, गेटआव हाबहां जानायावनो होनदों, गाना ओरैबायदि जागायो आरोखि ना, नेबाय थागोन आं होनांबाय, आरो ससे आवगायलांबाय आं, बोरसि दैमा बारनायनि होनलायबाय ससे थांनानै, आरो ससे थांलायबाय। नै बे समाव मोनसे फोसावहरनाय रायजो राजा नोंथांमोननिसिम, सोरनिबा गथ' गोमानानै दङ, जाय गथ'नि बिमा बिफाया नागिरबाय थादों, बे गथ'खौ कमलसिम लांफैनो हागोन होनलायबाय, आरो ससे दावखोलायबाय, लांफैदो लांफैदो 10 थाखाल', टिकेटनि बेसेना बारा नङा होनलायबाय, आरो ससे दावखोलायबाय, साइकेल स्टेन्ड बाइक स्टेन्ड बारा नङा, 100 रांल' दोनफैनो हागोन होनलायबाय, आरो ससे दावखोलायबाय, सार्कास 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 होनलायबाय, आरो ससे दावखोलायबाय, नेबाय थागोन आं होनलायबाय। आं सानबाय गानाबो बिदि जायो नामा नंबाय आरोखि आं, माने मिक्स जाजोब्बाय आरो आंनि थाखाय गानानो। दा गाना आंना बेनो। ओमफ्राय आं बेखौ दा बावला माने रिलिज खालामगोन फैगोन बैसागुसिमावहाय। ओमफ्राय आसा खालामो गाना रिलिज जायोब्ला बयबो मोसागोन होननानै। बिनिफ्राय आं दहाय फुङावबो मान फुंसिम फ्लांलांबायलै, माबा दहाय गाखोजेनबाबो बुंखादोंमोन आङो, गोरोन्थिफोर जायोब्ला निमाहा होलायनाय गैया, होसोनानै बुखानांगौ बुंखादों आङो। दा जोबनायाव बयबो आथिं खोबनानै होयोब्ला, माबा आखाइ खबनानै होयोब्ला आं ओंखारनोसै आरो। ओमफ्राय आं जोंहा लोगो दंखायो बिकास साइलेन्ट, बेखौ एखे दोंसे ससे गान खनना होफैनो थाखाय खावलायबाय आं। बेबो बारा नङा, दोंसे ससेल'।